बिटिआरनि साख्रिआवलाफोरा प्रमद बर'नि बिथोनखौ मानिया। सानजौफुनि 2 रिंगासिम मावख'नि मासिफोरा लांदाङैनो दं। प्रमद बर'नि बियाब अदेबानि तामुलपुर जौगाखां खोन्दो मावख'नि बे नुथाया महकुमा बेंगिरिनि हरखाब नायगिदिंनाय उनाव सोराङाव फैदों। समबारखालि माखासे मावख'गिरिफोरनि मावख'आ नांबाय थाला। मावख'आव नुजाथियै साख्रिआवलाफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि हुमखि। बे समाव हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोरखारि मावख'नि साख्रिआवलाफोरा खामानियाव गोहैलो आखु दिन्थिनायफोरनि हेंथायै गोख्रों राहा लाबोबाय थादों। लोगोसेनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बेबायदि राहाखौ लानो नाजाबोदों आरो बेबादिनो बावैसो सान सिगां बिटिसि सेक्रेटारियेटआव हरखाबै नुजाथिनानै 10 रिंगानि उनाव मावख'आव फैनाय साख्रिआवलाफोरनि सायाव गोख्रों राहा लानायखौबो नुनो मोनबोदों। गुबुन फारसेथिं बेबायदि समावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बियाबनि सिङावनो माखासे साख्रिआवलाफोरा खोमा फिसिगारनानै थानायखौ नुनो मोन्दों। समबारखालि तामुलपुर महकुमानि महकुमा बेंगिरि बेदां तालुकदारा हरखाबै तामुलपुर जौगाखां खोन्दोआव नायबिजिरनायनि उनाव बेनि गासैबो जाथाया सोराङाव फैयो। मख'नो गोनांदि जाय समाव सोरखारि साख्रिआवलाफोरा 10 रिंगानि उनाव मावख'आव नुजाथिफैयो बिसोरनि हेंथायै हादोरसा सोरखारजों लोगोसे बिटिआर सोरखारा गोख्रों राहा लाबाय थादों। बेबायदि समावनो तामुलपुर जौगाखां खोन्दोनि माखासे साख्रिआवलाफोरा बेलासेनि 2 रिंगा जाजासिम मावख'आव आगान होफैयाखै। बे समाव तामुलपुर महकुमानि महकुमा बेंगिरि बेदांग तालुकदारा मावख'आव नुजाथिफैयै साफ्रोमबो साख्रिआवलाफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो। যিখিনি তামোলপুৰত আছে সেইখিনি মই চাই থাকোঁ মাজে মাজে। ইয়াত ভিডিঅ' ক্ষেত্ৰত মই আজি যিখিনি দেখা পালোঁ তাৰমানে আহি ইয়াত তেখেতসকলেও কিছুমানৰ গাঁৱৰ চলি আছে আৰু আজিৰ পৰা আৰু 2-এজন ইঞ্জিনিয়াৰ ফিল্ডত আছে, ভিডিঅ' আছে, কিন্তু 2-এজনক মই এবচেণ্ট পাইছোঁ কোনো কাৰণ নোহোৱাকৈ। গতিকে সেইখিনিৰ আমি যিটো বিধিসন্মত ব্যৱস্থা যিটো ল'ব লাগে সেইটো লোৱা যাব আৰু গোটেইখিনি কৰ্মচাৰীক মই কৈছোঁ যাতে ৰেগুলাৰ হয়, গোটেই কাম কৰিব লাগে। ইহঁত সকলোতো চাকৰিটো পাই অহা যোৱা কৰি থাকিলে নহ'ব। গতিকে সেইটোৱে কথা আৰু। নিউজ ডেস্ক ইনসাইড এনি বড়।